आदिलाद नायनो खायलें-लेंनो अयदिथ'लासिम खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दिनैहायो फिसा मोनसे पार्टी दं आरोना ओमफ्राय न'नि गोजा आरो रावबो बेलेग नङा ओमफ्राय ओरैनो दंबो जानो हानाय आं मिथिला आन्दासावनो होनबाय आङो सोरबाफोर दंबो जानो हानाय खाथि खालानि ओमफ्राय दा जोंखौ लेंहरदों आरोना ओमफ्राय दा जोङो पुरा थांलायनोसै न'खरैनो बिमा फिसा फंबाय गासिबो आरोना ओमफ्राय सोरनाव थांगोन नोंथांमोना दसे उनाव नुगासिनो दङ नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम थ' नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ थौदो एसेबा रागा जोंबायो केमेरा हमनो होबाय थानायनि माने आंखौ हारसिं खालामनो होयो आंहा माने आखाइ फारसे सागासिनो ना बेनि थाखायनो आं इखौ हमनो होदों ना स' नायलांबाय थादो बिदिब्ला थौदो नै जोंहा हिन्जाव गोदाना गैया रावबो मानसिफोरा फैनानै थांजोब्बाय नामा ओमफ्राय जाखांजोब्बाय ओमफ्राय नोंसोरबो जाखांबाय एसे स्ल'खायनोथ' आं राननो हाया जाबाय इ जाबाय जोंहा नै उन्दै जोंहा आरो नैबे जाबाय जोंहा हिन्जाव गोदान बयबो किउट किउट होनबाय दंमोन ना नै मेकआप खालामाबाबो किउटखा नै बे जाबाय फंबाय जोंहा नैबेबो जोंहा नैबे आनै गेदेर बिनि फिसालायानो हाबा जादों सोंहरगासिनोमोन ना नै इनि फिसालायानो हाबा जादों आनै गेदेर इ जोंहानि ओमफ्राय नैबे आनै उन्दै इ आनै गेदेर इ आनै उन्दै ओमफ्राय नैबे जोंहा मामा इ जोंहा दादि बेखौथ' मिथिखायो मटु भाइ आरो इयो जाबाय मटु भाइनि फ्रेन्ड आरो बेखौथ' मिथिखायो ओमफ्राय नै इ लाजिबाय दं हेन्डसामथार नालाय ओमफ्राय मा बेदर इयो बयलार जायो न'नि गोजा पार्टी बेखौ बुरजा नाङा एसेल' दालिखौ नों गुवार खालाय एसेल' दालिखौ आं दा नांगौबो बिबावगोन दे जाबाय नांगौ माने आंना दैयाव बे नों ना गंनोबा आंसो ओमफ्राय आंनोलाय माथो दै थंगायानो गैया आनै दैखौनो मोनाखै आं लाबलाय नै गथ'निखौसो लोंबाय ना ओमफ्राय लाजिलानांगौ जाहैबाय नोङा बिखुमजो ओमफ्राय नैबे बिहामजो नै ओमफ्राय नै बिहावा नैनि जोंहा मामाया गया इनै खावदोंमोन सं बिहाव ओमफ्राय नै इयो बिहामजो ओमफ्राय नै ओमफ्राय बिखुमजोआ नै मिलायदोंना मिलायाखै कमेन्ट खालामना खोन्थादै नोंथांमोना नै बिखुमजोआ नै बिखुमजोआबो गावदां बिहामजोआबो गावदांखा जोंहा ओइ नोंखौ गिदिरसो इयो फैगोन फैया जाबाय दं बारा माबा खरिखौ नुनायखाय फैदो थाइसं खरिखौ नुनायखाय फैदो खरिखौ बाबु र' आं बिनि र' बाबु फै जाबाय हाथाय जानोसै जाबाय ए हाला बाखा नामा सदोबो nggak dah sesuatu Sokohan ada. Sokohan. Tidak lonceng ya? Ada. อา
Kasih cukup makan nggak bunuh? Makan nggak? Bang kasih tengah pakai, kamu tengah. Iya. Mana ada megasannya no? Đây không phải đấy. Tangan. Di rumah kalau Lu gua kangen sih, On. Masa. Ada. Gotofur aja. Neng kita nalai. Foto kan. Aku nih tidak nak jangan buat mutua lagi deh. Mana bini ya ini pembaca ini apa mutua gotofur. Saya apa dia gitu saya. Gotofur ini lagi deh ini hangsnya mutua. Saya gitu, apa dia gitu saya. Pasti lihat kurang. Yang ba kalau tuh kurang. Kami nazai sama dari kan bumi. Masih sudah. Lagi dari bayi, anak kita mau beda muda. Mana nih gelu dari. दायो बयबो ओंखाम आरि जाखांजोब्बाय ओमफ्राय दा नै आगै मटुखौ एगार हरग्रोबाय आरो बे सासे लोगो लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय एसे आथुर जानायखाय बिसोरखौ एगार हरग्रोबाय ओमफ्राय बे हाबा जानाय आगैनिसाय मटु आगैया जोंहा मटु आगैया देरसिन आरोना ओंखायनो हिन्जाव गोदानखौ बे आगै सासेनि हिन्जावखौ बे आगै गोदानखौ माने हिन्जाव गोदानखौ आगै मटुआ गथ'फोर जाहैबाय नालाय ओमफ्राय माने मा होनना लिंगोन होननानै माने लाजिदों आरोना ओमफ्राय दा उन्दैफोरासो हाबा जाग्रोबाय नालाय मटुआसो देरसिन नालाय ओमफ्राय दा फंबायासो जाग्रोनाय बायदि जाबाय नालाय आनैनि फिसालाया ओमफ्राय मटुखौथ' मिथिखागोन नोंथांमोना जोंहा मादैनि फिसाला ओमफ्राय दा हाबा जानाया बे आगै सासेया बे जोंहा आनैनि फिसाला आरोना नैबे खानाया आंनो हना होगासिनो दंना बिनि बिदाया हाबा जाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो मटुआ जोंहा मटुआ गैया माने मा होनना गथ'फोर होनगोनलै आं लाजियो बिदि होनना होनबाय थायो आरोना आंनि सिगाङावहा ओमफ्राय होननो लाजिबाय आरोना इयो थेवबाबो होननानै थांबाय ओमफ्राय दा जों बेयाव गासिबो जिरायनानै दङ आनै मामा जोंनि आइ ओमफ्राय मादैमोन फंबाय गासिबो जिरायना दङ ओमफ्राय नै आगैया आंखौ माने जों थांसिगोन नालाय दसे जिरायबाय ओमफ्राय बेयावनो नै खानाय एसे हना होबाय आं बिराद मोजां मोनो आरोना बिदि सोरबा खानाय दांना होबाय थाबा उन्दुनो ओंखारलायो टेन्थावलायो आङो ओमफ्राय बिनिखायनो आङो माने खानाय एसे हना होफै बिदि होननानै जेथो जादों होननानै ओमफ्राय हनो होबाय आरो ओमफ्राय नै एसे हना होबाय मोजां मोनबाय आंबो एकदम टेन्थावलांलायो आङो बिदि सोरबा खानाय दांना होबाय थाबाथाय ओमफ्राय बिदिनो दिनैहायनि पार्टिया बिदिनो न'नि गोजा ओमफ्राय सोरबा सासे सानै माने दङ आरो खाथिनिबो ओमफ्राय बांसिनानो न'नि गोजा जाबाय हाबा बायनानैथ' बिदि बयबो जमानो खनसे न'नि गोजा जाखायो नालाय ओमफ्राय बिदिनो जोंबो जमानो फिसा मोनसे पार्टि खालामबाय आरोना न'नि गोजानो này con này đấy con này đẹp một chút chị con này Sebab kami aku piba mau ham bawa aku. Sebab kerana aku orang boy suar. Kalau naik apa saya kalau naik. Masih kau dengan saya bukan na. Jangan sampai tak diam dulu kan nanggu gitu. Anggo kan ya? Kita nongol. Kita nongol nanggu. Aku pun dia jadi berapa. Kita nongol nanggu di lain sana pun nanggu. Cari bersih sesuai cari bersih. Kita nongol apa? Ini aku pun sana berapa. Kita bayar nak tunjuk kena. Pulau bayi lagi. Mana? Mana sana? Di mana yang apa sih kan hang taman itu? Baru sampai begitu kau kan. Ibu kena jiwa. Satu cha. Banyak banyak. Forum ni. Nah kali ni nggak mau apa gimana? Ampai dia nih hidup bulan nasa. Pembagian jawab. Isnauna part tidak hidup mana?
न'नि गोजा ओमफ्राय Apa ni raja bin बेलेगबो दङ आलासिबो आलासियाथ' जादों मा होननाय जाखो जेनेबा आंना एसे दावराव खानाय इथिंजाय बिमा बिमानै हिनजाव गोदाननि बिबनां नोंथांमोना नुखादोंआनो खोमा बै गुवाहाटीनि आगै सासेनि बार्थडेआवहा फैदोंमोन ना बेबो बेनो हिनजाव गोदाननि बिबनां ओमफ्राय थांसै जाखांबाय लोंखांबाय थ' बाय बाय बयनिसिमबो Tao là bánh cây mà nó tao phải làm luôn. Ăn kia vậy nè. Nó đâu nó đừng có đừng dong. ai như nó lại nữa Là cái đó. hùwà goदाना थानायबा हौवा गोदानखौबो देखायगौमोन ओमफ्राय दा हाबा जाबाय नालाय उफाय गैया ट्रेक्टर हालेवनो थांदों ओमफ्राय मालाबा देखायसिगोन ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय थांसै जों दायो स' बाय बाय बयनिसिमबो बाय बाय Mami ukurun. सबबो बाय बाय होनदो भिडिअआ जोब्बाय मेगन मा फिसा सेव Mami ukurun sih. ओइ बियाव राज फैदो गथ'आनो पार्टिद्राय जाथ'नाया जों आनैनि दै सोरबा सोरबा सोङोना जों आनैनि आनै उन्दैनि ए Kau lai được. फाय नों आथा नांगोन हिरो Kan sih tiba-tiba yang nang laut